फरायसा फरायसुलिफोर दिनै इंराजि क्लास 10 नि इंराजि बिजाबनि आमान्दा खन्थाइनि सोंनाय फिननायखौ लानानै नोंसोरनि सेराव फैदों। आं सावरायलांनोसै मोजांनो गोसो होलां। गिबि सोंनाया जाहैबाय हु र'ट दा poem आमान्दा खन्थाइखौ सोर लिरदोंमोन? The poem Amanda was composed by Reuben Klein. आमान्दा खन्थाइखौ रुबिन क्लेइनआ कम्प'ज खालामदोंमोन माने बानायदोंमोन बा लिरदोंमोन। How old do you think Amanda is? आमान्दाया बेसेबां बोसोरनि होननानै नों सानो? I think Amanda is a teenager. It is clear from the acne she has. आं सानो आमान्दाया सासे टिनेजार माने आं बुंबाय नोंसोरनो जौवन बैसोनि सिगां बैसोखौ मा होनो टिनेजार बुंनाय जायो। 11 निफ्राय 15 बोसोरनि 15 बोसोरनि 16 निफ्राय 15 बोसोरनि बैसो हिन्जाव हौवा उन्दै हिन्जाव हौवाफोरखौ मा होनो टिनेजार बुंनाय जायो। आरो बियो मानिफ्राय इट इज क्लियार फ्रम द एक्ने शी हेज आरो बियो बबेनिफ्राय क्लियार जायो बिनि मोखाङाव थानाय एक्नेनिफ्राय आं बुंदोंमोन नोंसोरनो माने जौवन बैसोनि सिगां मोखाङाव ओंखारहोनाय खालमायना ओरैबायदि बेनिफ्राय क्लियार जायो। What could Amanda do if she were a merman? आमान्दाया मा खालामगोन जेब्ला बियो मारमेन जागौमोन? खन्थाइयाव मोन्दोंमोन जों मारमेन जायोब्ला मा खालामगौमोन बियो? If Amanda were a merman, she could live in a languid emerald sea, drifting blissfully. जेब्लानाखि आमान्दाया मारमेन जागौमोन मासे मारमेन माने बुंदों नोंसोरनाव सिंनिया ना आरो सानिया हिन्जाव महर बेखौ जायबानाखि बिलु मा होनो लैथोआव थायो बे मारमेन जायोब्ला मा थायोमोन बे लेंगुइड इमारेल सियाव थागौमोन। लेंगुइड इमारेल सि माने होनोब्ला जों क्लाब बे लैथोआव थागौमोन आरो गोजोन सान्थियै बियो सानस्रिबायगौमोन ब्लिसफुलि। Is Amanda an orphan? आमान्दाया orphan ना? 4 नम्बर सोंनायाव Why does she say so? आमान्दाया orphan नामा? मानो बुंदों बे गावखौनो orphan होननानै? Amanda is not an orphan. आमान्दाया orphan नङा. She only imagines herself to be an orphan because she would then be able to roam in street freely. There she would not have to hear the do's and don'ts from her parents. मा होनदो आमान्दाया orphan नङा नाथाय बे गावखौनो orphan बादि सानना लायो मानि गारनायनो orphan जायोब्ला जाहाथे बेहा रायनो गोनां रावबो गैया बुंनो गोनां रावबो गैया लामा हारसिंनो बेरायबायनो हायो आरो बिखौ माने बिनि पेरेन्टसा बिमा बिफाया बिखौ मावनांगौ बिखौ मावनाङा बुंनो गोनां रावबो थानाय नङा बेनि थाखाय बे गावखौनो orphan होनना सानना लांदोंमोन। 5 नम्बर सोंनायाव Why does Amanda wants to be Rapunzel? आमान्दा मानो रापुनजेल जानो लुबैदोंमोन? Amanda wants to be a Rapunzel because she wants to be very beautiful. आमान्दाया रापुनजेल जानो नागिरदोंमोन मानोना बियो गावखौनो जोबोर समायना नुनो लुबैदोंमोन गावखौनो समायना जानो लुबैदोंमोन। She wants to live alone in such a tower where she would not have a care about anything as life in a tower would be tranquil, peaceful and rare. बे मानो रापुनजेल जाना थांदोंमोननो मानोना बे हारसिंनो थानो लुबैदोंमोन टावारनि जिउ खुंनाय रावबो माने मोननो गोसा आरोखि मिथिबायना आरो जेबाव रावहाबो सिंगासिनो गोनां गैया आरो बेयाव पिस माने सान्थि दङ माने हारसिङै गोजोनै थानो लुबैदोंमोन। What does Amanda yearn for? आमान्दाया माखौ हास्थायदोंमोन? yearn माने हास्थायनाय आरोखि माखौ हास्थायदोंमोन? Amanda yearns for freedom. आमान्दाया मा नागिरदोंमोन बियो मा हास्थायदोंमोन? फ्रिडम उदांस्रि नागिरदोंमोन। She wants to lead her life the way she likes. आरो बियो गावनि जिउखौ गावनि बादियै सलायलांनो लुबैदोंमोन। As a teenager, Amanda has certain natural habits, but her parents do not like these habits. आरो टिनेजार बैसोआव जिहेतु आमान्दाया सासे टिनेजार आरो बिहा माबा नेचारेल हेबिट दं
टिनेजार बैसोआव माने गावनि खुसि बायदि मावनो माखासे लुबैनाय दङ नाथाय बिनि पेरेन्ट्सआ बिखौ मावनो होनो लुबैयाखैमोन 7 नाम्बार हाउ डु वी नो डेट आमान्डा वाज ए टिनेजार माब्रै जों आमान्डाखौ टिनेजार होननानै मिथिनो हायो जों बेखौ सिगाङाव बुंबाय in the poem the Robin Klein mentioned that Amanda bites her nails eats chocolates sulks and remains moody from this we know that Amanda is a teenager खन्थाइयाव बुंदों जे खन्थाइगिरि रबिन क्लेनआ बुंदों जे आमान्डाया मा अरोनो हासुफोर अरो चकलेट जायो साल्क्स रिमेन मोडी मिथिबाय बियो माने मा खालामना थायो साल्क्स माने मा होनगोन खावलाय गिदिर खालामना रागा जोंना थानाय बा खेंख्रायै नायनायखौ मोनो आरो रिमेन्स मोडी मिथिबाय अराय सम रागा जोंना थायो रावालासिनो थायो तो बिनिफ्राय मिथियो आमान्डाया सासे टिनेजार होनना 9 नाम्बार व्हाट इज आमान्डा आस्क्ड टु डू आमान्डाया मा खालामनो होयोनो आमान्डाखौ मा खालामनो होयो आरोखि बेनि पेरेन्ट्सआ आमान्डा इज आस्क्ड टु सिट आप स्ट्रेट टु फिनिश हार होमवर्क टु tidy her room and clean her shoes आमान्डाखौ मा खालामनो होयो बे पेरेन्ट्सआ थोंजोङै जनो होयो होमवर्कखौ फोजोबनो होयो बिनि रुमखौ गावनि रुमखौ साफा खालामना लानो होयो आरो गावनि जुथाखौ साफा खालामना लानो होयो 9 नाम्बार दं व्हाट इज आमान्डा आस्क्ड नट टु डू आमान्डाया आमान्डाखौ माखौ मावनो होआनो बिनि पेरेन्ट्सआ आमान्डा इज आस्क्ड नट टु स्लौस एन्ड नट टु एट चकलेट आमान्डाखौ मा खालामनो होआनो स्लाउस खालामनो होआनो स्लाउस माने बुंबाय ना खुजा खेंख्रा जना थानो होआ आरो बिनि उनाव चकलेट जानो होआ बेखौ 10 नाम्बार सोंनाय दङ why does the speaker ask Amanda not to eat chocolate स्पिकारा आमान्डाखौ मानो चकलेट जानो होआमोन फिननाया जाबाय आमान्डा has had acne already on her face मिथिबाय आमान्डाहा बिनि मोखाङाव अलरेडि एक्ने दंमोननो खालमायना जाखांनानै दंमोननो चकलेट could produce more acne चकलेटआ आरोबाव मा खालामो गोदै जायोब्ला खालमानाया बारियो आरोखि एक्नेस बारिगोन आरोखि so the speaker asked Amanda not to eat chocolate आरो बेखायनो आमान्डाखौ बुंगिरिया ना बिनि बिमा बिफाया मा खालामनो होआनो चकलेट जानो होआखै 11 नाम्बार Do you think the speaker has the habit of nagging or is she forced to nag by Amanda? मा होनो स्पिकारहा माने जाय बुंगिरि बेयाव बेहा मा मोनो नेगिं माने नेग्लेक्ट खालामनाय सासन खालामनाय सासन खालामदोंमोन नामानो ना आमान्डाया गावखौनो ओरैनो सासन खालामदों होननानै लादो फिननाया जाबाय I think the speaker does not have the habit of nagging बे खन्थाइनिफ्राय बुंनो हायो जे बेवहाय खन्थाइगिरि मा होनो बुंगिरिहा मा गैया सासन खालामनायनि जेबो नेम गैया The speaker is rather forced to nag by Amanda as she does not respond whenever she is asking to do or not to do something बेवहाय बुंनायसो जादों मानो स्पिकारा जेब्लानोखि माबा मावनो होदों बेखौ माबा बेखौ खालामनो नाङा बेबायदि बुंनायाव आमान्डाहा जेबो रेसपन्सखौनो होआखैनो 12 नाम्बार I am Rapunzel I will certainly never let down my bright hair बेयाव बुंदोंमोन आं रापुनजेल जागोन आं माब्लाबाबो गावनि बे गोजों खानायखौ रावनि थाखायबो गाहायाव हरनाय नङामोन बेबायदि मोनसे खन्थाइयाव स्टेन्जा दङ बे स्टेन्जानिफ्राय सोंनाय from which poem is the line taken and who is the poet बे खन्थाइखौ बे लाइनखौ बबेनि खन्थाइनिफ्राय लानाय जादों आरो सोर खन्थाइगिरिया होननानै बुंदों 9 नाम्बार who is the speaker सोर स्पिकार बुंग्राया सोर Why would the speaker never let down her shining hair आरो खन्थाइगिरिया बेवहाय मानो गावनि खन्थाइगिरिया नङा बुंगिरिया मानो गावनि माने गोजों खानायखौ रावनि थाखायबो गाहायाव हरनाय नङा होननानै बुंदोंमोन आरोखि 6 नाम्बारनि जाबाय This line is taken from the poem Amanda written by Robin Klein बेखौ बुंबाय आं सिनाव Here the speaker is Amanda बेवहाय बुंगिरि Amanda The speaker would never let down her shining hair to ensure that nobody would ever reach her मिथिबाय बियो रावनि थाखायबो मा होनो
खानायखौ गाहाय हरनाय नङा मानि थाखाय जाहाथे बिखौ रावबो मोननाय नङा आरोखि बेयो मा रावजोंबो सोमोन्दो फैनो नागिरा बेखौ होनदों आरोखि हाय रिच हार हाई टावार टु डिस्टार्ब हार केयार फ्रि लाइफ इन इट मिथिबाय बे थुख्रासेयावबो दङ दे मा होनदों 3 नाम्बारनि फिननाय ओरैबायदि द स्पिकार उड नेभार लेट डाउन हार साइनिं हेयार टु इनसियर डेट नबडी उड इभार रिच हार हाई टावार टु डिस्टार्ब हार केयार फ्रि लाइफ इन इट मिथिबाय बेबायदि केयार फ्रि लाइफआव माने रावबो बुंगिरि गैया बे गावनि मथे गावनो सोलिनानै बे गोजौ टावाराव जाहाथे रावबो आरो सोहैया बिनि थाखाय बे रावनि थाखायबो गावनि खानायखौ गाहायाव हरनाय नङामोन जेरैबायदि रापुनजेला हरोमोन 3 नाम्बाराव दङ डन्ट एट चकलेट आमान्डा रिमेम्बार योर एकनि आमान्डा चकलेट जानाङा आमान्डा गोसोआव दंना नोंनि एकनिनि बाथ्राखौ आमान्डा हु इज द स्पिकार हेयार सो बुंग्राया बेयाव व्हाइ इज आमान्डा आस्क नट टु एट चकलेट आमान्डाखौ मानो चकलेट जानो हायो द स्पिकार हेयार इज आमान्डास पेरेन्ट्स बेवहाय आमान्डानि पेरेन्ट्सआ बेयाव बुंदों 9 नाम्बार आमान्डा हेज had Agnes already बुंबाय आमान्डाहा मोखाङाव एकनि दंखायो चकलेट could produce more Agnes on her face चकलेट जायोब्ला आरोबाव एकनि बिनि मोखाङाव जागोन so Amanda is asked not at chocolate आरो बेखायनो आमान्डाखौ चकलेट जानो होखायनो बे थुख्रासेयाबो बेवहाय 7 नाम्बार is Amanda a student आमान्डाया सासे स्टुडेन्ट ना how do you know नों माबोरै मिथिनो हागौ yes Amanda is a student नंगौ Amanda is a student we know this when she is asked if she finish her homework and clean her shoes माबेनिफ्राय मिथिनो हायो जों बे खन्थाइयाव मोनदों मानोना बेखौ बिनि पेरेन्ट्सआ बुंदोंमोन जे नोंनि होमवर्कखौ फिनिश खालामदोंना जाय स्टुडेन्ट बिखौ होमवर्क खालामगोन नङा आरो जाय स्टुडेन्ट बिहासो जुथानि बाथ्रा फैगोन जुथा सानफ्रोमबो जुथा गाननांगौ बेखायनो साफा खालामनो नांगौ दा एन्ड क्लिन हार शुज आरो खन्थाइगिरिया खन्थाइयाव मा बुंदोंमोन जे जुथा साफा खालामना लानायनि बाथ्रा बुंदों थ' बेखिनियानो जाथावना सोंनायफोरा आरो स्ट'रिखौ मोजाङै बुजि मोननांगोन आं बुंबाय नोंसोरनाव जे दायो 10% सोंनाय मेट्रिक आनजादाव आन्डारस्टेन्डिंनिफ्रायनो होयो थ' बेखायनो खन्थाइखौ मोजाङै बुजिनानै ला आरो खन्थाइनिफ्राय गेजेर आरो बानायना होनाय सोंनायफोरखौबो बेनिफ्राय नोंसोरो लिरनो हागोन थ' बेखिनियानो गोजोन्थों